बडलेण्ड टाइगार दा लानो दिननिफ्राय देन्था गेसाव ला देन्था गेसाव मोनामखायोलै नोंनिया भिडिअ'आनो मोनामफैखायो जाङि सुग्रा जाहैदों नोङो मिस ललिपपनि फैसा गैलाबा भिडिअ बानायनो डायलगफोरानो माबा फिल्मनि बायदि गोजाजोब जोखोमनि एक्टर ना जोंहा गेमस्रिजों गारजानाय एक्टर नालाय ब्लु मास्टार जेम्स भाई नै आखाइदो मोजोमनानै उदैनि साइडआव सौगोन ना खामिहारा मोनथामबायाबां मानसि नङा बडलेण्ड टाइगार बुदलायनोबा बुदलायनो होन भाई आरो नोङो आंदो भिडिअआव नांलायखांनानै नोङो आंदो बुदलायनोबा बुदलायनो होन फिल्डआव रायजोफोरखौ लाना बुदलायगोन आंनि खेबसे सौनायाव नैदो मोजोमनानै उदैनि साइडआव नोंनि खामिहारा मोनथाम जवाबां मानसि नङा जेम्स बानेजा आंखौ बेलेग दं मबाइल बा जि गिदिर गिदिर दं बाबा आं गिनानै बथागोन बबागोन मोनलायलांबाय जोंहानियाव फैगोन जेम्स बानेजा आंखौ दंखलाव लानानै थांगोन दै दौगोन आरो बेन्चआव लाबोगोन फुथुना बिखायाव नारना दै गोबाफिनबायलां बडलेण्ड टाइगार देन्था गेसावा आदा जेम्सखौ मा होनना बुंदों मिथिबायना बियो आदा जेम्सखौ ब्लु मास्टार होनना बुंदों आरो गेम्सखौलायनो आदा जेम्सआ बिराद बरबार खालामबायनो बरबार उफाय गैला आरो हम डिपार्टमेन्टनिफ्राय जेलाव थांनो गोनां जासिगोन आरो नोंनि साखरियाबो थांसिगोन आरो उफाय गैया मा खालामनो ओइ साला नोङो नेमखौ सोलायदो आरो नामखौ सोलायदो नोङो बे बडलेण्ड टाइगार दालासै नोङो देन्था गेसाव ला मिथिबाय देन्था गेसाव नोंनि चेनेल नामा गेसावखासो नोंनि चेनेला गेसावखा भिउसाबो औ जेम्स आं गिबायलै लोगो आं बिराद गिबायलै गेसाव फैसा गैलाबा नों ललिपपनि जाङि सुग्रा जाहैदो बोरमा बडलेण्ड टाइगार देन्था गेसाव नों बोरायलायनानै गथ' सानै साथाम थालायलायनानै नों बेफोरबायदिसो बुंबावो हाग्रामा बायदि सासे दंखौनो जों थान्दा खालामबाय बिटिसिनि दं चन्दन ब्रह्म बायदि बिटिसिनि दंखौ थान्दा खालामबाय सानसुमा बायदि दंखौ थान्दा खालामबाय बिदि मानसिखौ जावखाथारगोन जों ओरैबायदि जावख्लाबगोन बेखौ जावख्लाबखाथारगोन जोङो मोसौ सारान बडलेण्डनि खोथा जेबो मिथिया बियो बोरमा जाम्बाया बडलेण्ड दा बिनायावनो फैफेरदोंना फैफेराखैथाय बियो बोरमा जाम्बाया बे बडलेण्ड टाइगारनो बहानिबा